जोबोद साबायखर बावनाय थाबाय दिनै जोबोद गोजोनथाव सान जोंनि उत्तरनिखाता मदाथि पश्चिम क'क्राझारनि थाखाय जोंनि हानि समस्यानि थाखाय जोंनि बिटिआर सरकारनि मानगोनां प्रमद सार आरो जोंनिनो 14 नं चिरां दुवारनि इएम फेरेंगा सार फैनानै दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव जोंनि हानि समस्याखौ गुवारै बेखेवनानै होलांनायनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनबाय। बबेखानि जोङो गोबाव समनिफ्रायनो गिनाय लाजिनाय दङमोन। दिनैनिफ्राय जोंनि गिनाय आरो लाजिनाया फ्राय जोबनाय बायदि जाबाय। खारन जोंहा हानि खुनु मोनसे डकुमेन्ट्स गैयामोन आरो खुनु मोनसे जोंहा मेप गैयिनि थाखाय जोङो हाखौ खालामना लानो हायाखैमोन। दिनै प्रमद सार आरो फेरेंगा सार जोंनि गेजेराव जोंनो मोनसे हानि फाट्टा होगोन होननानै बुंनायखौ जोङो रायजो राजा जोंनि गासिबो रायजो राजाफ्रा गोजोननायखौ मोनबाय। दा बिनिखायनो बे खौरां मेलनि गासैबो नोंथांमोनजों लोगोसे जोंनि बेयाव फैनाय रायजो राजा गुबुननिफ्राय फैनाय रायजो राजाफोरखौबो साबायखर बावबाय जाहाथे जोंनि बे मेलखौ मोजाङै मोजां जाफुंहोनायनि थाखाय। बिराद मोजां मोनो जों दा बे हा एसेबाबो जों सुनानै लानो हानाय बेबादि बिसिना मोननाय एसेबाबो जोङो मोजां मोनदों आरो जों दा बेबादि फैनायखाय। दा जोंहा फिसा फिसौ दङ जोंनि दिनावथ' जोबलांबाय जोंनो फिसाफोरनो नांगौ दा फिसाफोरनो मोजां खालामना होथों आरो बारसिनि थाखाय दरसे हाबाबो बिगाफाबाबो आधा बिगाबाबो मोजां समानै सुनानै होलांथों। माने जों आगोल ज'आव थांखाबाय बैयावथ' जों मोनखायाखिसै हाजारबाबो थाबायदोंबाबो बेरायदोंबाबो थांदोंमोन फिसाफ्रा रावनावबो जाबोआ बे सियाबाना उत्तरनिखाता रावनावबो जाखागोन फ्राय खावसेयानो गैया। दा जोंनि बे जोंनाव दा इसोरनि अननायाव जा बिटिआर सरकारा एसेबाबो जोंहा मोजां नायना होबोदों जों बिराद गोजोननाय मोनदों आरो। मा जेंना जायोमोन? जेंनाया माने जोंना हा सुनि जेंना गैयाबाबो जों गोसोआव लुगैयो आरो फिसाफोरनि सायाव जेबो खालामनानै हालांनाय नङा नामा होननानै साननानै थायोमोन आरो जोङो दा जों बिराद मोजां मोनबाय जा जोङो फिसाफोरनि थाखाय जोङो गोजोननाय मोनसे जोङो एकदम बिमानि मोनसे गोजोननाय मोनबाय आरो जों आसिरबाद होयो जोङो बे बिटिआर सरकारखौ जोङो आगोलथ' गैखाला जोबखा प्रमद बर' सारा जा मोजां खालामदों रन्जित सार बिसोरबो मोजां खालामदों जा बेनो जा धन्यबाद दे जों खम समनि गेजेराव सुस्रांजासिगोन गोदान माबायदि मोनदों गोसोखौ? बेखौथ' जों मा रावजों बुंबावनो दाथ' जोङो ओरैबायदि खुसि। गिबियाव जोङो जेन'बा लेन्ड हल्डिं बख'नोबो बिराद दिगदारमोन बेनिफ्राय जोङो बायबाबो बिनि हा सिमा माबाखौ मेपखौ जों मोननो हाया मण्डलाव जेबो मावनो हाया जेरै दं बिदिनो था बिदि होनोमोन आरो जों गोबाव बोसोरसै थांनाय 1950निफ्रायनो दिनैसिम टिल डेट एखेबारे बिराद खस्थ' आरो बे आरो दा जोङो नैबे जुदि लेन्ड सार्भे जुदि जानानै साक्सेस जायोबा जों लेखाखौ मोनोबा जों बिराद सुखि जागोन आरो। बेसे गोबाव जाखो नोंथां? दाथ' आङो बाहाय गोबावसै 25-30 बोसोरानो जाबाय। लेन्डनि माबायानो जाहैबाय 72-75 बोसोरानो जाबाय। औ जेंनाया मा उसुबिदा गोलैयो? उसुबिदायावथ' नोङो ओरैनो जेनेबा कास्ट सार्टिफिकेट लायगोन होनबा खाजोना बिबाय खाजोना बियोबाथ' जोंहाथ' गैया माखौ होनो दाना बबेखौ होनो नैबे आरो बेबायदि प्रब्लेम जायो। बिनिफ्राय सोरबा पिआरसि बिजाबाय स्टुडेन्टनि थाखाय जोंनि फिसाफोरनि थाखाय पिआरसिबो जों मोननो हाया गुबुन दस्रानि माबाखौसो लायनानै जों हायोमोन आरो बे आरो बिराद प्रब्लेम बहुद आरो जोबनो गैयै माने नोङो आङो बायबाबो सोरनिबा बायबाबो बिनि माबायानो सिमायानो थिग थाया। हा बिथा गैयाब्ला हा न' गैया गैजा होननाय बायदि बेथ' बेखा हा बिथा गैयाबाथ' जों बिदेसि बायदियानोखा। जों सानदोंमोन सानसे समाव मालाबा गभर्नमेन्टआबो जोंखौ होखारगोन नामा जोंहाथ' जेबो डकुमेन्ट थाया माबाया मेबां गैयाबा जों बबाव मा थानो जोंहाथ' जेबो राइट गैयामोन। खिन्थु दिनैनिफ्राय जों साननो हाबाय बे फैबाय थानाय नैबे दिनैनि लेन्ड सार्भे बियो साक्सेस जागोन आं बेखौ मिजिंथिबाय आरो खम समनि गेजेरावनो जोङो बेखौ हानि सार्टिफिकेटखौ जेन'बा माबाखौ जों मोननो हागोन जों बेखौ मिजिंथिबाय आरो। गोबाव समनि उनाव नोंथांमोननि हानि जेंनाखौ दानि सरकारा सुस्रांनो थांगासिनो दं। दा दिनै बिथांमोना फैबाय प्रमद सारबो फैबाय फेरेंगा सार फैबाय गासिबो फैनानै जोंखौ मदद होफैबाय जों बिराद मोजां मोनदों। 40 बोसोरनि गेजेराव जोङो दासिमबो सान्थि गैयामोन। दा जों बे हा फवासेबाबो सोरबा आधा बिगाबो दंबाबो जों बेखौ
माने गावनि हमनानै लानो हायामोन दा जोङो फिसाबाबो जोंहा सान्थि मोनगोन बेखौ जोङो बेहाय मा प्रब्लेम जायोमोन? अधिकार जायोमोन मा प्रब्लेम जायोमोन? प्रब्लेमा माने नोङो बे फिसा फवासे आधा बिगा माबाबाबो जोंनिथ' हाखाना दा बेखौ जों सोरबा फाननो नागिरो सोरबा माबा खालामनो नागिरो दा जोङो फाननोबो दिगदार जायो माबाबो दिगदार जायो सोरबा अनेक प्रब्लेम जायो मानसिफोरना दा बाहाय जोंहा बिराद उसुबिदा जायोमोन आरो